बिफासनि जिउजों दैदेनजानाय जिउ हावरिया आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन। गोदान बोसोरनि मुङै आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय हामलायथि बावहरग्रोनानै आंनि गोजोननायखौ आं बयनोबो बिलाइहरग्रोबाय आरो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। खुलुमबाय, गोजोन्थों। गिबियावनो आं आफा इसोरखौ हामबाय होग्रोयो, मानोना बिनिनो गेदेर अननायजों आं नोंथांमोननि गेजेराव नैबे गोथां जिउ सोलेरखौ लानानै फोरबोनि मुङै फेरलेबसे हाबाखौ मावनो आं बोलो मोनदों आरो नैबे गोदानै लाबोनाय ज्यति प्रेयार मिनिस्ट्रिखौ बेखेवजेननो हाबाय। जिसुआबो 5,000 हौवाफोरखौ जाहोनायनि सिगां सिथाव गोरबा आरो ना मानैखौ महिमा मावनायनि सिगां आफा इसोरखौ हामबाय होग्रोदोंमोन। जेरै गाहाम बाथ्रा जहननि 6 बालाब 10 सिरियाव जों मोनो, बेनिखायनो जों गिबियावनो इसोरखौ हामबायनाया गोनांथार। गोबाङानो आंखौ सिनायो आरो गोबाङानो खायसे आंखौ सिनाया, अब्लाबो आं आंनि एसे सिनायथिखौ होग्रोनो आं आखायाव लाबाय। आंनि नामा दैमालु बर' नार्जारी। आंनि जोनोमा दानि बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खाग्राबारि गामियाव मोनसे बाथौ धोरोमनि न'खराव आं जोनोम मोनदोंमोन। आथिखालाव आं आंनि न'खरनि बिसि ज्यति आरो फिसा आलफनसाखौ लानानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सेक्राहाट फारिसनि खाथियाव सोदेमबारि गामियाव आङो थायो। जों नाबि जेरेमियानि 1 बालाब 5 सिरियाव मोनो। नोंनो जिउ होआसायावनो आं नोंखौ दिथा होदों आरो नोङो जोनोमनि सिगांनो आङो नोंखौ जायफोरनो लागै नाबि सायख'जादों। थारैनो फोरबो जिसुआ खायसे खायसेखौ सायख'दों गावनि गोथां बोसोनखौ फोसावनो। बियो माब्लाबाबो जोंखौ हारसिङै नागाराखै, नाथाय जोंजों जेब्लाबो लोगोसे थायो। जोंनि दुखुआव आरो जोंनि सुखुआव जोंजों लोगोसे बियो सैनो आरो बोलो होयो। जेब्ला आं फोरबो जिसुखौ सिनायो आरो इसोरनि सासेल' फिसा होननानै आं जेब्ला बेखौ मोनदाङो आरो बिनि लेंहरनायखौ आं खोनायो, बै दिननिफ्राय आं आंनि जिउखौ आं फोरबोनो गथायो। आं फोरबोखौ नाजावो। क'क्राझार जिल्लानि दतमा फारिसनि सिङाव थानाय गरामारि मन्दिराव आंजों लोगोसे साबा सोद्रोमाफ्रा फादार सानि जसेफजों बाप्तिस्मा लायो 1985 मायथाइयाव। जेब्ला आं फोरबोखौ नाजावो आरो न'खरनि मानसिफ्रा उनाव मिन्थिनानै आंनि बेरेखा जायो। आंनि जोनोमगिरि बिमाया गुबुननि बाथ्रा लानानै सानसे मोनानि जानाय आहाराव आंखौ सबायजों दाउजों ओंख्रि संनानै आरो बिसनि मुलि लगायनानै आंखौ फोथानो थाम-थिम खालामो। आंनि उन्दै बिनानावनि मुङा सरला। बे थाखो बायाव फरायदोंमोन। मोनानि 8 बाजिबायमोन। गोजां बोथोरनि सममोन। डिसेम्बरनि 10 खालार। आं आंनि रुमाव स्टाडि खालामगासिनो दंमोन। आंनि बिनानावा ओंखाम संग्रायाव ओंखाम जानो हाबलांदों आरो सबायजों दाउजों ओंख्रि संनायखौ बे जानो आइनाव बियासै। आइया सरलाखौ हेंथा खालामनानै बुंदोंमोन, बियो नोंना दैमालुनि थाखायल'। बे ओंख्रियाव बिसनि मुलि दं। मानोना दैमालुआ खृष्टान धोरोम लानानै जोबोद गिदिर पाप मावबाय आरो गामिखौ बादुवा खालामजोब्बाय। बेनिखायनो बिखौ दिनै बुथारनाय जासिगोन। बिदि बुंनानै आइया ओंख्रि दोनिफ्राय दरसे बेदरखौ
बियो हाननानै खाथियाव थानाय मासे मावजिनो होयो। मावजिया जानायनि 5 मिनिट उनाव बाग्राब थैयो। बेखौ नुनानै आंनि उन्दै बिनानावा गिनायजों थोर थोर मावो आरो सिरि सिरि ओंखाम संग्रानिफ्राय बाहेरायाव ओंखारबोयो आरो आंनि रुमाव हाबनानै गाबनायजों बुंफैयो, आदा नों बे न'निफ्राय गोख्रैनो गोजानाव थांदों, मानोना नोंखौ आइया बिसनि बोलि होनानै बुथारसिगोन आदा। जेब्ला आं रावखौ खोनानानै बिनानावखौ गोबानानै गाबो आरो गिनायजों मोनानि समावनो मोदोमाव गस्ला गिन्जि गांसे आरो गामसा गांसे गाननानै खोरखिजों आङो बाज्रुमलाङो। जेरै गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रा माथाय 2:13 फोरबोनि सासे आत्माया सिमाङाव जसेफजों नुजानानै होनबाय, सिखां गथ' आरो बिनि बिमाखौ लानानै मिसराव खारलां। आंनि बिनानाव आंखौ आत्माबादि जानानै बासायबाय। न'निफ्राय ओंखारनानै आं थाबायै गोजांनायजों उखैनायजों सोरनिबा अननाय खलबसे जायगा मोनगोन साननानै लोगोफोरनाव आरो खुरमाफोरनाव दरजा खेवनो आङो खावलायदों। नाथाय आंनि थाखाय रावबो आय होनाखिसै। आं दुखु आरो गाबनायजों लासै आं थाबायफिनो खोमसिनि गेजेराव। जेब्ला आं थाबायै हरनि 12 बाजि, जानो हागौ बबेबा अफिसनि सुखिदारा घन्टा बुग्रा बेलखौ 12 बार थं थं बुनायखौ आं खोनादोंमोन। आं न'निफ्राय 12 किल'मिटार लामा हान्थिनानै गुसु आरो गोजांनायजों हरनि गेजेराव दतमा बाजार मोनफैयो। बे बाजारा सप्तायाव खनसे जायोमोन। फिसा न' दंमोन। मोनसे फिसा लांदां न'सायाव सासे बिबायारिया फिसा कम्बल सि जोमनानै उन्दुगासिनो दंमोन। आं जेरावबो जायगा मोनैलाय गोजांनायजों थानो हायो। बिनि उन्दुनाय खाथियाव आं थाङो। आफा आंखौ उन्दुनो जायगा हो, मानोना आंनि थाखाय एसेबो जायगा गैया। बे आंखौ गावनि फिसानि समान मानिनानै गोबानानै आरो नों सोर? आरो माने बे हर गेजेराव गोदाव सोराव फिसा। आं गाबै जाथायखौ खिन्थायो। आंनि जाथायखौ खोनानानै बियो दुखुनि गोरबो गावग्लिनाय रावजों बुङो, बे संसाराव अननाय गैलिया फिसा। अननाया मा बेखौ सिनाय रोंला। आंहाबो नोंबादि फिसा दंमोन, बिहामजो दंमोन, बिसि दंमोन। नाथाय मोनसे फिसा गोरोन्थियाव दुखु मोनलायनानै नांलायनायाव न'खरैनो आंखौ होखारहरबाय। आं 2 बोसोर जाबाय फिसा बिबायारि महरै मालायनि दरखं बिबायनानै जानाया। दे उन्दुदो फिसा। बे आंखौ गोबानानै उन्दुलांदोंमोन। गोथार बाइबेलाव उपदेशगिरिनि 3:6 दानसेयाव जों मोनो, संसाराव जानाय गासै घटना मानियानो इसोरनि फसंखानाय सम बादिसो जायो। जोनोम जानाय आरो थैनाय, गाबनाय आरो मिनिनाय, बारनाय आरो थखाबनाय, दुखु आरो सुखु, मोननाय आरो गोमानाय, बेफोर गासैखौबो इसोरा बिमानि गोरबोनिफ्राय सारिजानाय समनिफ्रायनो सिगांनो लिरनानै दोनखादों। नाथाय अब्लाबो आं इसोरखौ नागाराखै आरो फोरबोआवबो आंखौ नागाराखै। थारैनो आं न'खरनि बेरेखा जानायमोनब्ला दिनैसिम नोंथांमोननि खाथियाव आं सफैनाय नङामोन आरो फोरबोनि अननायखौ राननानै आं होनो हानाय नङामोन। जेरेमियानि 29:10 फोरबोआ बेबायदि बुंदों, मानोना नोंसोरनि थाखाय आंनि थांखि खालामनायखौ आं मिथिगौ।
आंनि थांखि लानाया सान्तिनि थाखायसो सैहोनायनि थाखाय नङा आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन आंनि जिउआबो बे मोनसे इसोरनि थांखिखामोन आं न'आवनो सुखआवनो थानाय मोनब्ला इसोरखौ सिनायनाय नङामोन आइनि गेजेरजों इसोर आंखौ सिगिनानै गावनि हाबा मावनो दैखांना लाबोबाय आं इसोरखौ आरो आइखौ आं हाजासे हामबाय होयो आं रिति खालामनोबो रोङामोन आरो बाइबेलनि बोसोनखौ आं बुजिनो गोब्राब मोनोमोन गोबाव सम आं गोदाव सोराव बैनि न' आं थायोमोन माब्लाबा मोनजानाय आरो माब्लाबा मोनजायै माब्लाबा सोरनियावबा मोसौ आरो मैसो लावखारफोर जानानै आं जिउ खांबोदोंमोन आरो प्राइभेट कलेज फरायबोदोंमोन आं गोबां बेरामजों सैनांदोंमोन जेरै एपेन्डिक्स जन्डिस मेलेरिया टाइफयड सानसे बेंटल पारिसनि सिङाव थानाय आमटेका दैखरगुरि गामियाव 1992 मायथाइयाव सानबेनि रिटिकआव आं बाहागो लादोंमोन रिटिकखौ दैदेनदोंमोन रिटि अफिसार फादार जन बे रिटिकआव आं गाबै आंनो मुलि बायनानै जानो होनाय 500 रांखौ आं डनेशन बक्सआव रंजा बाजायै दान होदोंमोन जेरै मार्कसनि 2 बालाब 4 सिरियाव सासे हावरिया बालन्दिया फैनानै जेरै फैसा गनि गारसनदों आरो बिनि होनायखौसो इसोरा नाजावदों आरो आं थांखि एबा इन्टेन्सन बक्सआव आंनि बेरामनि आरो बुहुमनि गासै दुखुथिया बेमारिफोरनि थाखायबो आं लिरनानै गथायदोंमोन आरो जोबथारनायाव आङो लिरनानै गथायदोंमोन अ फोरबो आंखौबो बै फादार जन बादि रिटि अफिसार खालाम आं बै मुगायावनो आंनि बेरामा सोखाजादोंमोन आरो दिनै एसेब्लाबो नर्थ इस्ट इन्डियायाव आं फेलोशिप फोरबोनि रावखौ राननानै होनो आं हाबाय आं बै रिट्रिकआव सोरबा सासेखौ बिमा बादि मानिनानै गाबै निमाहा बिदोंमोन मानोना आइखौ आं निमाहा होनो हायाखैमोन आरो 1 घन्टा गाबै आं सासे दौरिजों फाहामसिमान लादोंमोन बे समाव दौरियाबो गाबफादोंमोन आरो बुंदोंमोन बेसो नंगुबै फाहामसिमान बङाइगाव हालामनि मानगारा ओनसोला रेभारेन्ड बिशप थमास फुलेफुलिनि अननाय बङाइगाव डायसिसनि ओनसोल आफादाफोरनि अननाय आरो हेफाजाबजों आं 2001 आरो 2002 मायथाइयाव नर्थ इस्ट इन्डियानि शिलंनि मावलाय सेक्रेड हार्ट थिय'ल'जि कलेजाव आं धोरोमनि सोलोंथाइखौ लानो खाबु मोनदोंमोन राइट रेभारेन्ड बिशप थमास फुलेफुलिनि बङाइगाव डायसिसनि आरो फादारफोरजों अननायाव आं साफ्रोमखौबो हाजासे हामबाय होयो अब्ला फै जों जुदि पियार मिनिस्ट्रिनि मुङै एसे मोनथिनानै लानि बे आंनि ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि मुङै गोदानै खुलिजेननाय चेनेल नाथाय आं गावखौ गिदिर फिसार महरै फोसावनो एबा हाइलाइट खालामनो साननानै लायाखै आथिखाल मुगायाव इसोरनि रावा टिभियै रेडिअ'यै पेपार आरो मबाइलनि गेजेरजों फोसावजानायखौ जों नुनो मोनबोदों आरो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबजों आरो थुलुंगाजों एसेब्लाबो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों माखासे मावदिन्थि बिनाय इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ मोसानाय हेलिं सार्भिस रिटिनि प्रग्रामफोरखौ फोसावनो आं आखायाव लादों आरो नोंथांमोननि जेंना जेरै फरायनाय साख्रि फालांगि मोजां दैदेनगिरि जानो नखर शान्तिनि थाखाय हाबानि थांखि गथ' मोननो थाखाय गथ'फोरनि जौगानायनि थाखाय गोसोआव गिनायफोर रेजें जानायनि थाखाय लोंग्लुंनाय जाग्लुंनायनिफ्राय गोजानाव थानो हानायनि थाखाय मोजां राजखान्थियारिनि थाखाय हारिया जौगालांनायनि थाखाय गथ' गथायफ्रा
हारा सिस्टार जानाय आरो रिन जानायनिफ्राय बासायनो बिसानि जाथाय आयेनफोरनि थाखाय जब्रा आरो दाहायनाय अपारेशना जाफुंनायनि थाखाय मोजाङै गथ' जोनोम होनो हानायनि थाखाय आरो गोबां थांखिफोरखौ बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव लानाय जागोन। नोंथांमोना गावनि मैखुनखौ बेखेवनानै नैबे नाम्बाराव SMS हरनो हागोन। मबाइल नाम्बार 9365164974 सप्तायाव खनसे आं नोंथांमोननि हरनाय SMSखौ फरायनानै बिनाय जागोन। गावनि मुं थं आरो गावनि थांखि बेराम आरो मबाइल नाम्बारखौ लिरनानै हर। ज्योतिनि ओंथियानो जादों स्रां एबा लाइट। Your word is a lamp for my feet, a light on my path. The light shines in the darkness, and the darkness has not overcome it. जहाननि 12:32 सिरियाव जिसुआ बुंदों, नोंसोरबो स्रां थासान्दि थाबायदो आरो अब्ला खोमसिया नोंसोरनि सायाव फैनाय नङा। जहाननि 8:12 सिरियाव जिसुआ आरोबाव फारिसाफोरखौ होनदों, आंनि संसारनि स्रांआ आंनि उन फैग्राया खोमसियाव थाबाय थानाय नङा, बे गोथांनि स्रांखौ मोनगोन। जिसु आरोबाव जहाननि 2:42 सिरियाव बुंबावदों, आङो स्रां बादि संसाराव फैबाय, आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो खोमसियाव थायैबादि। जागायजेननाय 1:3 आरो 4 सिरियाव इसोरा होनदों, स्रां जाथों, आरो अब्लानो स्रां जादों। आरो इसोरा स्रांखौ मोजां नुदों। जेरै इसोरा स्रांखौ गिबि सोरजिबाय आरो मोजां नुबाय, बेबायदिनो हादोरनि गासैबो सुबुं माहारियानो इसोरनि फिसा जानायखाय स्रांनि फिसाफोर जाबाय। 1 जननि 1:5 सिरियाव जों मोनबावो, आरो जों बिनि फिसाज्लानिफ्राय खोनानाय आरो नोंसोरनो खोथाफानाया बेनो, इसोरा स्रां आरो बिनियाव मोनबो खोमसि गैया। बेनिखायनो अनजायगाफोर फै, बयबो जों जिउ आरो सोलेर थानायावनो स्रांजों थाबायनि। अब्ला सैताननि बोलो आरो खोमसिनि बोलो आरो बुहुमनाङैनो गिग्लुंहोनाय, थैग्लुंहोनाय बेफोर मरण रगफ्रा आरो बे भाइरासफ्रा जेबो खालामनो हानाय नङा। बेफोर गासै थांखिफोरखौ लानानै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ नोंथांमोननिसिम लाबोनाय जाबाय। अन्नानै बयबो बेखौ नायदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, आरो माबाफोर इन्टेनसन नांगौब्ला थाबैनो SMS हरदो। जोबनायाव अनजाग्राफोर, आंनि अननाय, सिबिनाय, खुलुमनाय खेबसेबाव बहरबावनानै आंनि दिनैनि गिबि बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि लाबोनाय बिबुंथिखौ आं बाहायनो फोजोबबाय। खुलुमबाय, गोजोन्थों।